दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो अल बड' प्राइमारि टिचार एस'सियेसन दिसपुरनि जनता भबनाव आसामनि मानगोनां सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथांजों फ्राय जोङो 1.5 घन्टा सावरायो। आरो थांनाय 29 आगष्टआव गिबि मन्त्रि बिथांनि चेयारमेनशिपआव जायफोर माइनुट्सखौ लानानै बेयाव माने तयार खालामनाय जादोंमोन आरो बिनि इमप्लिमेन्टेसननि जिखिनि माने जेंना दङमोन, बे जेंनाखौ जोङो गासै डिटेलै मोनसे मोनसे फारि फारि जों स्पस्थ'यै सावरायो। आरो दिनैनि सावरायनायाव 100खान बर' मिडियामनि हायार सेकेन्डारि स्कुल जे आपग्रेडेसन आरो थाखानाय हायार सेकेन्डारियाव खुलिनाय बे बाथ्राखौ लानानै दिनै क्लियारै बिथांनो जोङो लिस्टखौ जमा होबाय। आरो बिथाङा दा सेकेन्डारि इडुकेसननि डाइरेक्टर बिथांखौ बिथोन होनाय जादों। आरो बेयाव बर' मिडियामनि पिजिटि माने पस्ट क्रियेसन खालामनाय आरो बेखौ रान खालामनायनि थाखाय माखासे मेकानिजम दिनै तयार जाबाय। 50खान बर' मिडियामनि मडेल हाइ स्कुल जेराव भेन्सार गैया, जेराव प्रभिन्सियेल स्कुल गैया, बेखौ खुलिनायनि थाखाय जों दाबि दैखांदों आरो बिनि लिस्टखौ जों दिनै जमा होबाय। बिनि थाखाय बिथांमोना प्रक्रियाखौ आरम्भ खालामनायनि जिखिनि खामानि दिनै प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथांखौ एन्ट्रान्स खालामबाय, बिथाङा दंमोन। आरो आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलनि जि सेक्रेटारि मानगोनां बिथां दंमोन, बिथांनोबो एनरलमेन्ट आरो गासै तथ्य पातिफोरखौ बिनाय जादों, बेखौबो एन्ट्रान्स खालामनाय जाबाय। लोगोसेयैनो सिंगोल टिचार आरो जिर' टिचार बिटिआरआव आरो आसामाव जिखिनि दङमोन बे सिंगोल टिचार आरो जिर' टिचारखौ ज' खालामनानै बिनि जि माने एपइन्टमेन्ट होनांगौ बा रिक्रुइटमेन्टनि जि बेबस्था बेखौ खालामनायनि थाखाय दिनै बेयाव थांखि आजावदों। आरो रेसनेलाइजेसना 1 नम्बर, 2 नम्बराव माने बिटिआरआव टेट कुवालिफाइड जानाय आरो आसामाव टेट कुवालिफाइड जानाय गासै जों लिस्टखौ दिनै जों जमा होबाय। आरो बे लिस्ट बादियै सोलोंथाइ मन्त्रि बिथाङा बिबान होनाय जादों आरो बेखौ इमिडियेटलि टेटनि गेजेरजों एपइन्टमेन्ट होनायनि थाखाय बिथाङा खोथा होदों। आरो जेराव बिटिआरनि एसआइउ एप्रुभेलनि बाथ्रा दंमोन 1216खान आरो फाइनेन्सआव बियो दायो थाबथानानै दङ, बे एसआइउ एप्रुभेलखौ इमिडियेट खालामनांगौनि थाखाय फाइनेन्स डिपार्टमेन्टखौ बिथाङा आपिल खालामदों आरो बिथांमोनखौ दायथ' होदों। दा बेखायनो गोख्रैनो बर' मिडियामनि जे सिंगोल टिचार जिर' टिचार बा टेट कुवालिफाइड जानाय बिथांमोना आसाम आरो बिटिआरआव बा कार्बि आंलंआव जे साख्रि मोनाखै बिथांमोननि साख्रि मोननाया लामा गेवगोन होननानै जोङो फोथायदों। लोगोसेयैनो 75खान सनितपुर बिश्वनाथनि जि इजिएस स्कुल, बे इजिएस स्कुलाव दा टिचार निल जानानै दङ, बेयाव गोदानै एपइन्टमेन्ट होनांगौ, 1 कुरि पस्ट क्रियेसन खालामनांगौ, बिनि प्रक्रियाखौ आरम्भ खालामनो थाखाय बिथाङा बिबान होदों डिपार्टमेन्टेलि। आरो दासान्दि बेयाव सोलिथ'नो थाखाय पार्मानेन्ट आरो माने टेम्परारि एसएसएनिफ्राय टिचार एपइन्टमेन्ट होनो थाखाय बिथाङा बेखौ खावलायदों। 6.3 बिटिआर जि सुक्तिनि बायदियै प्रभिन्सियेलाइजेसन सरकारिकरण खालामनाय जि मेटार दंमोन 10था कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनायखौ बिटिआर सरकारा गोख्रैयै मावफुंनांगौ दिनैनि सावरायनायाव बेखौ थांखि लानाय जायो। आरो लोगोसे हाइ स्कुल जिखिनि दङ एलपि एमइ दङ बिनि प्रभिन्सियेलाइजेसननि प्रक्रियाखौबो कलेजनि मडेलावनो बेखौ लांनोसै होननानै बिथाङा दिनै जोंनो खोथा होदों। आरो बेबायदिनो जोंहा सिटेटआव लेंगुवेज 1 L1 बे एप्लाइआ जानानै थांबाय, नाथाय L1 गैयिनि थाखाय बियो दिनै गोबां जोंनि हाजार हाजार टेट जायफोर होनो गोसोमोन सिटेट बिथांमोना बन्सित जादों। दा बेखाय मिनिस्ट्रि अफ इडुकेसन धर्मेन्द्र प्रधाननिसिम बिथाङा लेटार लिरगोन। आरो बेजों लोगोसेनो नेसनेल मेरिट काम स्कलारशिप क्लास 8नि जि कन्डाक्ट जायो बेयाव बर' मिडियामनि स्टुडेन्टआ बेयाव होनो हाया आरो बर' अपसना बेयाव गैया, दा बे अपसनखौबो सोनायनि थाखाय बिथाङा मिनिस्ट्रि अफ इडुकेसननो दिनै लिरगोन। अंगनबादिनि बिजाब जेराव नोङो बर' रावाव गैया, TLMआ बर' रावाव गैया, आरो माखासे जिखिनि कलेजाव बा इउनिभार्सिटियाव पस्ट क्रियेसन आरो माने पस्ट माने बेयाव एडभार्टाइसमेन्ट एपइन्टमेन्ट होनांगौनि जि मेटार दङ बेफोर गासिखौबो जोङो डिटेलै गोथौयै रायलायो। सेल्फ बेस्ड स्कुल जेरै दङ प्रभिन्सियेलाइजेसनाव मार्जार खालामनाय जादोंमोन, बे मार्जारखौ दिनै बन्द' खालामनाय जाबाय आरो खुनु कारनाव मार्जार जानो मोना होननानै जोंनिफ्राय स्पस्थ'यै बुंदों। दा मार्जारा दिनैनि सावरायनायनि गेजेरजों मोनसे नटिफिकेसन ओंखारसिगोन आरो बिनि उनाव बर' मिडियामनि जे जेंना दङ फैबाय थानाय 2 दाननि गेजेराव मेक्सिमाम लेभेलाव इमप्लिमेन्ट जागोन होननानै जोङो फोथायनाय दङ। आरो जुदि इमप्लिमेन्ट जायाबा बिनि सायाव जों गोथौयै गुवारै सावरायबावगोन आरो प्रयजन जायोबा जोंनि जि गणतान्त्रिक आवाज। जोङो बेखौ सरकारनिसिम नारसिननो थाखाय जों बायध' जागोन। बे बाथ्राखौ जों स्पस्त बुंदों। जोङो सानो जे दिनैनि सावरायनाया खोब फिथाइ गोनां जादों आरो फैबाय थानाय समाव बे सावरायनायनि गेजेरजों जाहाथे बर' मिडियामनि जिखिनि दानि आथिखालनि थासारि, बेखौ जों इमप्रुभ खालामनानै क्वालिटि इडुकेसन जों खालामनो हानायनि बेलायाव जाहाथे मेक्सिमाम जों फिथाइ मोनगोन, जों बेखौ मिजिंथिबाय। गासैबो लेभेलनि जेंनाया जोबस्रांगोन, जों बेखौ आसा खालामदों आरो बे थांखिखौनो लानानै दिनैनि सावरायनाया खोब फिथाइ गोनां जागोन होननानै जोंहा फोथायनाय दं। गोजोन्थों।